दिनै लास्ट डे लास्ट नाइट ओमफ्राय मा जाबाय उन्दुनो ओंखारजोब्बाय मेगना आंहा नै सप्ता बे उन्दुलाङो आं नेबाय थायो आंहासो उन्दुनो ओंखारलांबाय नै रावबो गैखाला आरोहाय मालाय लास्टनि लास्ट हेलेना एक्ट्रिस मोसानो फैगोन ओमफ्राय सोरबा सिंगार फैगोन नो नामखौनो मिथिला आङो खोनायाखिसै आं नेयै नेयै आंहासो नेबाय थानांगौ बिदि दिनदार आंखौबो नेनांगौ ना स्टेजाव साजानाय बिबारफ्रा गासिबो रियेल गोजाबावसो नै जि साइजखा हारसिंनो भिडिअ बानायबाय थानोसै बेबायदि खालामबाय थानोसै हाबा माला मोसानो थांनो मोननांगौ आंहा गान खननायाव सिंगारजों ना नै सोर सोरनि लोगोफोरा बेबायदि दंहाय सासे उन्दुग्रा सासे नेग्रा नायलाय असायबथार साला आं एफा बखिगासिनो गैखाया माने मानसिया नै ओरैबायदि उन्दुखादों सान हरब्रै जाबाय बेवहाय नै जोङो एसे गिदिर गिदिर बुखादो गोसोम जाजोब्बाय बेखिनिया